नै जोंना दाउला खासिया मोनबाय हरलाखायनो एखेबारे गामिनि एकदम मस्ला मस्लि गैयि संथारदों आरोना गाइस जि गोथाव मोदोमदों आरोना मोदोमनायाथ' नै जा दाउला खासि जालायनोसै दिनै दाउला खासि बेसे लाखो इलाय किमान लले आयौ बेखौनो सुइदसो लाबायनो गाइस नायलाय बेखौनो सुइदसिन जानोसै ओमफ्राय नै लाफाजों ना जालायनोसै फुख्रिनि ना मा एसे फिसासा बेखौनो सुइदसो लाबाय जे दाउला खासियानो जि गाबबाय रुनो नागिरबावबाय नै सियारखौ एक बोसोर हुआ नाय थगा खाले बोसोरसेनि गांआ इदि जायाना दाउला मोजांथ' माबा नालाय माबायाव सारि स' नालाय आरो बेफोरो माबासो जाबावबाय 2 केजि बा 400 बा 800 जाखाबाय नाम दाबाय ना दाउला खासि नालाय 600 बारा जाबाय आरो जाबाय 2 केजि पुरा 2 केजि नै लाफाया न'नि लाफा जि गोलाव गोलाव जादों नै आब'ना सायगासिनो लाफाजों जानोसै लाफाजों नाजों नाया गिदिर गिदिरथारनो हामा सना गिदिर गिदिरथार फख्रि ना ओरैजाय लाफा बाजैया सायगासिनो नाखौ ओजा लाफा पेपा लाना फैबाय नै पेपा नै माबालाय दा फ्रि नै सिखादो बैनो जासिगोन ना दे पिक मामा इगल गाखौ लानानै ओरै बिरलाय दालाय दाउला खासि दे बिदिनो जागोना दाउ गोदाग्रा एसे माबाखौ बेलेग माबानो नामा हारिखौ गाइस ओरैजाय लाफा संनोसै ओरैजाय ना एवथ्रुमनोसै साराय मोननै जानना लाबाय आं थाब जानायनि थाखाय नाया नै बेखौ संनोसै बेखौ दोननोसै दिनै लाफाया नै फिसा फिसा हाना लादों आरोना नै बिदि बरियानो फिसा फिसा हाना लाबाय सामब्राम एसे सेरदों आरो थाव हरनोसै ओमफ्राय नै गाइस नाखौ एवफ्रामबाय दङ बियो माने लकेल हालदैखायनो बिदि जायो आरोना ओमफ्राय नै ओरै लाफाया नै नै दाउला खासिया गोदाखांबाय इसिनि ओंखारबाय नै बेखौ हास'नांगौ दाउला खासि बारा मेजेम गैया माथो नै बेल'सो मेजेमानो जाहांदोंसो बोसोरसे जायाखैदां बे जाला लोंगोनहाय मामाजों जागोन हाया इखौ जाला लोंगोन नामालाय आरामनो नैयो बयलारसो दे इयो बयलार नैयो दाउ नै हाइजें ओंखारबायनो नै बोसोरसे जायाखै ओमफ्राय हास'दो गाइस नै नाखौ आं एवफ्रामजोबना लाबाय गासिखौबो ओमफ्राय ओरैजाय लाफायाबो नै गोदौबाय दा नाखौ हरनोसै आरोना आङो मासलि टु डिमारु नै हरनोसै नाखौ मोनखाबायानो खोमा बेबो नाया लांखासै बाहेरायाव इखौ लाफाखौ सबखौबो
mana Ada sungsil. aram nohorbai ampai khobna donnोसै ओमफ्राय आङो नैबेखौ साइनापुति इ साइनापुति ना सेनापुति होनो बेखौ आं जानो एवथारो बेखौ दा हराव जानोसै बेखौ ओरै खोबना दोननोसै बेखौ आं जानोसै जाना खोन्थानि गासिबो गोथाव जोंना जानानै दं लाफाया नै बरियानो गोदौबाय दं मोनथारसिगोन लाफाया जोंना नै दाउखौ संनो थाखाय गासिखौबो जगार खालामजोबना लाबाय पियास सियास होनानै लाबाय ओमफ्राय नै दाउआ ओमफ्राय नैयाव ओंखाम जानना होदों बाहेरावनो संलायबाय दिनैबो मोजां नांथारदो नो बाहेराव संना मोजां नांथारदो Masuk. Pula lari bener. Pula bedo zakon baguna. इस नै Apa wa? हरदो नो हरदो Nosiwa sungkoma mandang bedor. खोनासै Bedor bikaku zaplan haguna. इस जाखुमाग्रा नंथ्राहाय मा नै बरिया संदो दे गोथाव मोदोमफ्रु Kawas kum jaban. Ini malik urinya se godemu ka janong ni terus biasa. Ha? Janong ni khamane ge. माबाखौ मस्ला मस्लि होफबनाय जोंनाथ' जेबो मस्ला मस्लिखौनो होआखै ना पेकेटनि Tiket dia, tiket tu lana mana masih. गरम मस्ला होनांगौलै एसे Bola muka ni, meat masla. मिट मस्ला आयौ नै माबाजोब्बाय Ya, kata tahap putur gudi. माखौ खालामनो दा फायखौलाय अबेनिफ्राय लागोन संबाय थादोलै आं दुगैनोसै बिसोर संबाय थाथोसै आं दुगैग्रोना लानोसै संखांनायजों आंनि दुगैखांनायजों दुगैदो दे दुगैदो दुगैदो नो संदो दे गोथावै सं सानैजों Alu kunci. Alu gidi-gidi hokabaयलै दसे खालामनानै एसे आलुखौ एरनानै दोनबाय बाहेराखौ एसे अरा पावारा खम जादोंलै बार बारबाय थानायखाय नै जोंना दाउला खासिया मोनबाय हरलाखायनो एखेबारे गामिनि एकदम मस्ला मस्लि गैयि संथारदों आरोना गाइस जेबो पेकेटनि मस्ला होखायाखै जिरा होबाय हाइजें सामब्राम गुफुर बानलु बेल' मोनबाय बेखौ खांनोसै आरो जि गोथाव मोदोमदों आरोना मोदोमनायाथ' खोबना दोनथ'बाय दा जानोसै ओंख्रि हायबाय दं नै ये लाफाजों नाया ओमफ्राय दाउला खासिया ओंखाम खुरखांजोब्बाय नै जोङो जानोसै बरियानो ओइ बाबु बिबुखौ नायलाय बायदि हरना लादो गोथाव नंगौना नङा आयै हा गोथाव जादों आरो मेजेमा जाबावोमोन मेजेम जाबावबा बारा मेजेम जायाखै देबायालाय जायाखै नामा बाबुलाय गोथाव मोनदों ना मोनाखै बाबु ए डिसलाइकसो होबाय हनै गोथाव मोनाखै आंबो जाना नायनोसै बोरै जादों संख्रि बानलु होबाय बाबा जानोसै आंबो बाबा थाबासो मोनजायोलै जेला दाउला बोराय दाउला खासिखौ गोथावथ' संग्राया बेसो संदों दिनै दाउला खासिखौ गोथाव जादोंलै दाउला खासिया बाबा संदों ना आब' सिखाराखै नामा नानिया लाफा खारैजों दाउजों जानोसै बरियानो
जि गोबावनि उनाव दिनैसो बानलु बमब्राजों आंहा जाखांबाय जा जाखाङाखैनो दाबो जाजेनाखै दाबो जाखाङा बाबुजों आंजों नै बाबुआ मालाय पुस्का मोनजाबाय नायनो ओइ जाना दोनायाखै नायलाय ओरै नायलाय बा दे खा दे खाइल' आक'